खुलुमबाय नोंथांमोनखौ गोदान निउस चेनेलाव बयखौबो बरायबाय लोगोसे गोजोन मोनाबिलि। लाभ लाभ पियार पियार बुंनाय सुलेखा बसुमतारी आरो बिग्राय ब्रह्मा खननाय गोजाम भिडिअ मिउजिक सल'नि गोदान एलबाम भिडिअ शुटिं खालामगासिनो। बे भिडिअआव महरगिरि महरै नुनो मोनगोन बिबेक गयारी आरो पद्मा ब्रह्मा। डाइरेक्शन खालामदों पुर्ण बसुमतारी, मेकआप खालामदों माइनाव लाभलि ब्रह्मा। बे एलबाम भिडिअखौ थाबैनो सुलेखा बसुमतारी इउटुब चेनेलाव नुनो मोनगोन। सुलेखा बसुमतारीया बिबेक गयारी बिथांखौ बलिउडनि एक्टर आरो गोजाम मेथाइफोरनि फावखुंगुर महरै बाहागो लानो जोबोद समायो आरो बिथाङा गोबां एक्टिं हायो होनना फोरमायदों। सुलेखा बसुमतारीया गावनि गोमालांनो हमनाय गोजाम मेथाइफोरखौ गोदानै बोखांफिनना गोदान महरगिरिफोरखौ लानानै बिदिनो एलबाम भिडिअ बानायलांगोन होनना फोरमायो। नोंथाङाबो जुदि बिबेक गयारीखौ मोजां मोनोब्ला लोगोसे सुलेखा बसुमतारी आरो बिग्राय ब्रह्मानि मेथाइ खननायखौ मोजां मोनोब्ला अन्नानै भिडिअखौ लाइक खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ अलाव थुना लाबानो जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।